सारा ओरैनो बुंनांगौ माबाफोर दं नामा? फंनैसो बुंनांगौआथ' गोबां दंथारोमोन खिन्थु दा जोंनि मानसिफ्रा सेंग्रा सिख्ला दावखोनाय मानसिफ्रा गथ' गथायफ्रा बोरै जों बिसोरनो बे हारिमुनि उननि खामानिफोरखौ माने फोलायलांनो हागोन बिराद गिदिर दायित्व दोनलांनो हागोन आरो बिसोर मावफुंनो हागोन बे खोथाफोरखौ जों साननो गोनां जायो आरो ओंखायनो दुखु मोनबाय थायो एखमबा समाव जों थैनानै थाङोब्ला मावफुंग्रा मानसि ओंखारगोन ना ओंखारा दा आं सन्थुस्ट' मोनदों जे नोंथांमोनबादि मानसिफ्रा जे आंनि न'आव फैनानै खोथा बाथ्रा एखमबा फोलायफैदों जे ओरैबायदि मावगोन ओरैबायदि मावगोन ओरैबायदि मावगोन मावगासिनोबो दं खोन्थालांबायबो रायलायलायबायबो इन्टारेक्सन थ्रु इन्टारेक्सन बेखौ आं खोब मोजां मोनदों आरो बेबादि स्पिरिटखौ जों मेनटेन खालामबाय थानो हायोब्ला बे जातिया भबिष्यतआव थांनानै थागोन होननानै गोथां महरै थांनानै थागोन होननानै आं सानो आरोखि आं बेखौनो हास्थायो मोजां मोनो आरो अराय सम बेबादि खोथाफोरखौनो जाफुंजाथाव महराव मोन्थों होननानै आङो लुगैयो एसेनोसै